दिनै बे मोननै जायगायाव बे भैरबकुंड समाजनि मोननै जायगायाव जों गरखा आरो सान्थाल आदिबासी जनगोष्ठीखौ टारगेट खालामनानै मोननै मिटिं लादों। मोनसेया जाबरिटला ओनसोलनि जपैटला होननाय जायगायाव बेवहाय बेखौ UPPLनि सान्थाल लिडार जेरै एमानुएल हेम्ब्रम, विल्सन हाजदा, मार्टिल्डा सरिन बिथांमोना फैदोंमोन आरो बिथांमोनखौ लानानै जाबरिटलायाव फ्राय 500निबो बांसिन बेखौ अनलि सान्थाल कमिउनिटि हिसाबै बांसिन जमा जादों। आरो बेखौ बे इलेक्सनाव दिनै BPFआ जिफोर थांनाय 17 बोसोराव जिबायदि दुर्नीति खालामबोबाय, जिबायदि अपखाहन खालामबाय, बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ सरकारनि मोननांगौ सुबिदाफोरनिफ्राय बन्सित खालामबाय, नेग्लेक्ट खालामना दोनबाय, बे गासै बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंहरो आरो बिथांमोनखौ बुंनानै जे एबार सरकार सोलायनांगौ बे बुस्थुखौ बांसिन गुरुत्व होनानै रायजो राजाफोरखौ बुजायनाय जादों। रायजो राजाफ्रा बुजिदों आरो बे एखे रोखोमनि प्रग्राम दिनै माजरगांव LP स्कुलाव बे सपनगांव ओनसोलनि जेसेबां आदिबासी आरो गरखा जनगोष्ठीफोर दं बिथांमोनखौ बुथुमनानै बिथांमोननि गेजेराव गरखा समाज, बे गरखा UPPLनि गरखा सेल आरो बेनिफ्राय UPPLनि आदिबासी जिखिनि माबा दं सान्थाल बिकास परिषद आरो सान्थाल लिडारफोर दं सेन्ट्रेल बडिनि माबानि UPPLनि बिथांमोनखौ गासैबो हांख्रायनानै लाबोनाय जादोंमोन। आरो बिथांमोनाबो दिनै बे ओनसोलाव थानाय जिखिनि गोग्लैसोना थानाय आदिबासी रायजो राजा आरो गरखा जनगोष्ठी बिथांमोननि प्रति मोनसे आह्वान जानायदों जे एबार सरकार सोलायनांगौ। आरो बेखौ थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलाया जिबायदि दुर्नीति खालामबाय, जिबायदि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरखौ नेग्लेक्ट खालामबाय, आखान खालामनानै गारबाय, गासै सुबिदानिफ्राय बन्सित खालामना दोनबाय, बे बाथ्राफोरखौ सान्थाल रायजो राजा गरखा रायजो राजाफोरनो खिन्थानाय जादों। आरो लोगोसे दिनै हाग्रामा महिलानि मावथिफ्रा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव थानाय जिबायदि अपप्रचार खालामदों, जेरै UPPL सरकार दायोबा आदिबासी आरो गरखाफोरनि हा हुखौ सेनानै लाखिगोन होननाय बे बाथ्राखौ दिनै क्लेरिफिकेसन हिसाबै आदिबासी दैदेनगिरिफ्रानो आरो गरखा दैदेनगिरिफ्रानो गरखा रायजो राजाफोरखौनो स्पष्टयै मिथिहोदों। आरो जों फोथायदों जे हाग्रामा महिलाया थांनाय 17 बोसोराव जिबायदि रायजो राजाफोरखौ गासैबो सुबिदाफोरखौ बन्सित खालामनानै गावसोरल' दुर्नीति खालामनानै थाखा फैसा बुथुमबाय आरो बे थाखाफोरजों जिबायदि दिनै रायजोफोरखौ बायनो नाजादों, बे बायनो नाजानायनिफ्राय गासैबो फेलें जासिगोन। खारन बिथांमोननि जि षड़यन्त्र, बिथांमोननि जि बिभिन्न षड़यन्त्र खालामनाय गादि दखल खालामफिननाय जि नाजानाय, बे गासैबो ब्लक जाबाय। आरो दिनै बिथांमोना खालि रायजोफोरनि गेजेरावथ' रायजोफोरनो बिथांमोना फैगोन समाव मा मावगोन बिनि खोथाया जेबो बुंनो हायाखै, माथ्र' थाखा फैसा होनानै फुस्लायनानै गादियाव फैनायनि मोनसे षड़यन्त्र खालामगासिनो दं। आरो बेफोरखौ दिनै बे मिटिंनि गेजेरजों दिनै गरखा लिडार आरो आदिबासी लिडारफ्रा गावसोरनि रायजोफोरखौ मोजां क्लियारैनो साबधान जानोबो बुंनाय जादों। आरो जों आसा खालामदों बे रायजोफ्रा बुजिदों आरो बुजिनाय हिसाबै अन्तत हाग्रामा महिलारिनो भट होनाय नंलिया, बे खोथाया स्पष्ट जाबाय। आरो जों समस्थियाव अनजलि दैमारि बिथाङाबो केम्पेइन खालामबाय थादों BPFनि सोमोन्दै। बिथाङा अनजलि दैमारिया सिगाङाव पार्टि पलिटिक्सआव बारा ओंखारि समाव बे जेनेबा जास्टिस फरामनि लिडार हिसाबै रायजोफोरजों एसे फोथायजायोमोन। खिन्थु दिनै फुरा गावनि मुखा गानफ्लानायखौ खुलिनानै होबायना, बे जे BPFखा बे सिगांनिफ्राय जोंथ' अनुमान खालामो, खिन्थु रायजोफ्रा मिथियामोन, खिन्थु दिनै रायजोफ्रा मिथिबाय। आरो दिनै बिथाङा बुंगोन BPFनि जानानै BPFनि ड्रेस गाननाय लोगो लोगोनो रायजोफोरनि गोसोआव बिथांनि जितु एक्सेप्टेबिलिटि बेनो टटेलि गैया जाबाय। आरो बेनिखायनो दिनै बिथाङा हाबबाबो जेबो जोंनि फिल्डखौ जेबो खहा खालामनो हाया। मानोना अनजलि दैमारिया हाग्रामाजों लोगो जानाय, माने हाग्रामाया थांनाय 17 बोसोराव जिफोर दाय गोरोन्थि मावदों बे गासैखौबो फुनफानानै लाबाय। आनखि बिदाया खालामनाय जि सुक्ति BTR सुक्ति, बे BTR सुक्तिखौबो जिहेतु हाग्रामा महिलारिया नाकस खालामगासिनो दं, जेबो गैया होनगासिनो दं, गनाया होनगासिनो दं। दिनै माबायाबो अनजलिया हाग्रामाजों थाफानानै बिदानि बे सुक्तिखौ टटेलि नाल एन्ड भइड खालामनाय बायदि जादों। आरो बेनिखायनो रायजोफ्रा जोबोद आसरित मोन्दों। बे बिदाया सुक्ति खालामनायखौ बिथाङा नाकस खालामग्रा मानसि लोगो जानाय माने बिथाङाबो जे सासे प्रिन्सिपाल गैयै मानसि, बे बुस्थुआ प्रमान जाबाय। आरो बेनिखायनो जों गियाखै, गिदिंथों, गिदिंनांगौ, जिहेतु गणतन्त्र देशआव गासैबो गिदिंनानै रायजोफोरखौ बुजायनाय मोन्थाय दं। खिन्थु जोंहा फोथायनाय दं जे हाग्रामा महिलारिनि जानानै जेसेबां जे खोथा बुंबाबो अनजलिया रायजोफोरखौ कुनुदिन कनभिन्स खालामनो हाया। खारन रायजोफ्रा
सोरनि उद्देश्य मा बेखौ स्पष्ट मिथिबाय सिनायबाय आरो सिनायनानै दिनै गाज्रिखौ गाज्रि होननानै गनायनाय मेन्टेलिटि रायजोफोरनि गोसोआव फैबाय आरो बेनिखायनो सिगां 17 बोसोर थाइजौ गोखैखौनो जबरजस्त थकथा खालामनानै फानफ्लाबाय थादोंमोन फाननो हाबोदोंमोन एबार खिन्थु हानाय नंले कारण रायजोफ्रा गोखैखौ गोखै होनना स्पष्ट मिथिबाय जेसेबां जि सिनि तिनि होफ्लालायनानै गथ'फोरखौ जिबायदि केपसुल गोखाखौ सायाव गोदै सिनि होनानै जाहोनानै थगायो बेबायदि थगायनो खिन्थु हानाय नंला कारण रायजोफ्रा बिथांमोननि गासैखौबो मिथिबाय बेनिखायनो थगायनो हाला आरो जों फोथायदों अनजलिया जोंनि थाखाय जेबो खहा खालामनो हाया